उदालगुरि जिल्ला एनआईओस स्टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरा जानानै थांनाय एलपि इउपि थिसनथाइनि सायाव एनआईओस डीएलएड नि सायाव जों खायसे बाथ्राफोरखौ थि खालामनो थाखाय प्रेस मिटखौ लानाय जादों। डाइरेक्टरनिफ्राय मिन्थिनाय बायदिब्ला एनआईओस डीएलएड नि सोद्रोमाफोरखौ इस्यु डेटखौ लानानै दाननाय जादों होननानै सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोनदों। जों मिन्थिनाय बायदिब्ला जा इस्यु डेटखौ लानानै एनआईओस टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ दाननाय जादों, जोंहा सुप्रिम कर्टनिफ्राय हरखानाय नटिस दङ। बे नटिसखौ जोङो देखायनो थाखाय जोंनाव एभिडेन्स हिसाबै दङ। नैबे बे सुप्रिम कर्टनि अर्डारा ओरै फोरमायदों जाहाथे एनआईओस केन्डिडेटखौबो टेट क्वालिफाइड केन्डिडेटखौबो जाहाथे एबारनि जा थिसनथाइ टेटनि जा थिसनथाइ बेयाव लानो थाखाय खावलायदों। लोगोसे बै हाइकर्टनिफ्रायबो जोंनाव एनआईओसनि जा बिजाथि बेखौ एबारनि जा थिसनथाइ बे थिसनथायाव लानांगौ होननानै जोंनो फोरमायनाय जोंनाव रोखा फोरमानलाइ दङ। आरो जा इस्यु डेट बे इस्यु डेटखौ लानानै जोंनिसिम डाइरेक्टरा फोरमायदों दि जाहाथे बियो एनआईओस केन्डिडेटफोरखौ दानदों होननानै जों मिथिनो मोनदों। अब्ला जोंनाव इस्यु डेटखौ लानानैब्ला जोंहा जोंनि जा डीएलएड नि आनजाद बियो जोंहा जोबनानै थाङो 2019 मार्च दानाव। आरो जोङो मार्कशिटखौ मोननो हादों 2019 मायथाइनि 22 मे। बे हिसाबै जोंहा नैबे अनलाइननि मार्कशिट हिसाबै जोंनाव फोरमान दङ। बै इस्यु डेटखौ लानानै जा मार्कशिटनि खोथाखौ जोङो सानोब्ला जोंनाव मार्कशिट हिसाबै जोङो गासैबो अल ओभार इन्डिया जों बेखौनो मोनगोन। खोनानो मोननाय बायदिब्ला इस्यु डेटखौ लानानै मैया बावैसो सेलेक्शन कमिटिनि सोद्रोमाफोरा एनआईओसखौ आउट खालामदों होनना मिन्थिनाय जादों। आरो बेवहाय सेलेक्शन कमिटिनि सानै सोद्रोमाफोरा बे खामानियाव जड़ित दं होननानै जों मिन्थिनाय जादों। जों बे सानै सोद्रोमानि गासै डिटेल्सआ जोंनाव दंखायो। सम जायोब्ला जोङो बै सानै सोद्रोमानि बेरेखायै आयेननि जोहै कड अफ कन्टेम्प्ट केस होनाय जागोन। जुदि फाइनेल मेरिट लिस्टआव एनआईओसनि बिजाथिफोरखौ सोआब्ला, मानोना बिथांमोना सुप्रिम कर्ट, हाइ कर्टनि अर्डार लोगोसे डाइरेक्टर अफिससिम हरनाय लिगेल नटिसखौ भायलेन्स खालामनाय जादों। आरो जोंनाव लिगेल नटिसआबो जोंनाव फोरमान हिसाबै दंखायो। गनायजाथावना नङा आरो जों इयुनावबो गनायनो हानाय नङा। लोगोसे जों बे आयदानि सायाव आसामनि सीएम जों सावरायनो थाखाय राजि जानानै जोंनि एनआईओस बिजाथिफोरा दङ। आंनि जा फोरमायनो गोनां खोथा बेखिनियावनो आं दोनथ'बाय।